थेलापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माने सिङावहा थेलापारा हालामाव थानाय माने गासै बर' बिजोंजों लोगोसे जेनेरेल मिडियाम प्राइभेट स्कुलाव फरायनाय आसामिस मिडियामाव फरायनाय जेसां माने मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ मान बरायनायजों लोगोसेनो मेट्रिक आनजादावहा माने नैथि आरो थामथि फार्स्ट एन्ड थार्ड डिभिजन मोननाय फरायसाफोरखौबो बेयाव बरायदों। बे मोनसे मोजां हाबाफारि मानोना जों सेथि थाखोआव उथ्रिनाय एबा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौसो बांसिन गुरुत्व होखानाय जायो। बे हिसाबै थेलापारा बियाब बाथौ गौथुमा जा मोनसे माने मिजिं लानानै बिथांमोना जा हाबाफारि लादों बे बिराद बाख्नायथावना जादों। मानोना सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोननाय फरायसाफोरासो जोंनि समाजखौ दैदेननायावहा समाजनि खामानि मावनायावहा मुखुब थायो। बे हिसाबै मोजां हाबाफारि बियो लोगोसेनो बे बरायनायजों लोगोसे जायखिनि बरायजादों फरायसामोना जाहाथे इयुनावहा गावबा गावनि जिउखौ दाग्रोनो हायो। बे थुलुंगाजों जाहाथे बिसोरो भबिष्यतहा गावनि जिउखौ दाफुंनो हायो, मोजां मानसि जानो हायो। बे सुबुं सम्पद सोरजिनायजों लोगोसेनो समाजखौ जाहाथे दाफुंनो हायो। मोनसे आब्रुथि गोनां समाज दैदेननो हानाय हिसाबै सोलोंथाइखौ लानानै बिथांमोना सोलोंथाइखौ लाना फैनो हाथों बेखौनो बियाब आफादा खावलायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आं बेखौ थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोन माने जाय बानजायदों जाय बिबानगिरि दैदेनदों बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। बे एक्सुवेलि दुखुनांथाव बाथ्रा गुबुन गुबुन माने लोगो लेवार मोनो बेयावहा एसे उदां जाहैयो। बे हिसाबै जों बे बिथिङावहा जों बिमा बिफानि माखासे दायित्व थालांबाय। मानोना जों उन्दै समनिफ्राय बिथांमोनखौ सिजौआरि गियान जायखौ आध्यात्मिक गियान बुङो बेखौ जों होनायावहा एसे माने जोंहा एसे थालांदों बायदि मोनो आं बिमा बिफाया। मानोना उन्दैनिफ्रायनो बे फरायसाफोरखौ जा माने दानि जा थासारि जादों मानोना बेखौ उन्दै समावहा बिसोरनि माने गोसोआवहा जों मोजां आब्रुथिजों माने इसोर सिबिनाय, इसोर फोथायनाय, बिमा बिफाखौ मानिनाय, बिमा बिफाखौ मान खालामनाय, गिदिरखौ मान होनाय, गिदिरनि खोथा मानिनाय बेफोर खोथाखौ जों फोरोंनायाव बा बे गियानखौ होनायावहा हयथ' एसे थालांदों। बेखायनो बे थासारिया सोमजिदों बायदि मोनदों। आरो दा जायखिनिया कलेजाव थांनानै माने बिसोरो एसे आन्दायहोयो बेयो जे लोगो लेवारजोंबो जायो आरो बे जा माने सिजौआरि गियान बे सिजौआरि गियान आंखालनि थाखायबो जायो होननानै आं सानो। खिन्थु जों बिमा बिफाया बेवहा मैखोमै नोजोर होनांगोन। जेब्लाहालागै बिसोरो फरायनानै गावनि फरायनायखौ फोजोबा बै समहालागै गोख्रों नोजोर लाखिनानै बिसोरनि जा फरायनाय बे फरायनाय बिथिङावल' मुखुब थानांगौ आरो जाहाथे लोगो लेवारजों लोगो जाब्लाबो जाहाथे बे जाय माने फेग्रा मुवा सोबनाय लोबनाय बेनिफ्राय जानगाराव थायो अब्लानो मोनसे मोजां थासारि फैगोन होननानै आं सानो आरो गावनि जिखौ गाव साफ्रोमबो फरायसाफ्रा दाग्रोना लानो हागोन बेखौ मिजिंथियो। जे थेलापारा बाथौ गौथुमनि सिङाव थानाय माइनाव आफाद लाइमोन आफाद जे हाबाफारि लादों बेखौ गोजोननायखौ जासिग्रोहरनाय जाबाय। मानोना फैबाय थानाय जेतु इयुन जोलै गथ' गथायफोरखौ मोनसे थुलुंगानाय हाबाफारि बिथांमोना लादों। थांनाय 2024आवहाय मेट्रिकनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि जेसेबां गथ'फोर दं जि मिडियामाव फराया मानो बिथांमोनखौ गासैखौबो मान बावनानै थुलुंगा होदों। बेयो जोंनि इयुन जोलैयावहाय सोलोंथाइ लानाय गथ'फोरखौ मानसि बानायनायाव मोनसे गेदेर थुलुंगा थिनाय होननानै आं सानो। दा बेखायनो बेफोर हाबाफारिया जोंनि गेजेराव जानांगौ। आं बेखायनो बे थेलापारा बियाबनि सिङाव जेसेबां हाबाफारि लादों बेखौ आं गोबां साबायखर होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय जासिहरदों। जायनि गेजेरजों जोंनि बर' हारिया नांगौथि जिहेथु हिउमेन रिसोर्सफोर दानाय जा बर' हारिनो जेसेबां डक्टर इन्जिनियारिं
गेदेर गेदेर सोलोंथाइ नांगौ बेफोरखौ जों उन्दै गथ'फोरखौ जिहेतु थुलुंगा हरनो हायोब्ला जोंनि आंखालथिया जाफुंगोन होननानै जों साननो हायो। दा बेखायनो बे समावहाय बेफोर हाबाफारिखौ जोङो थुलुंगानाय हाबाफारिखौ जों जेब्लाबो लानांगोन। गथ' गथायफोरा थुलुंगानाय मोनाब्ला जों बिसोरखौ गाइड होनो हायाब्ला दैदेननो हायाब्ला बिथांमोना बेबायदिनो फरायनायाव मालाबा आसखान्दा जानाय गोजौ सोलोंथाइ लायालासिनो गोदोनानै थानाय जों बेफोरखौ नुनो मोन्दों। जों जेब्लायबो जोंनि उन्दै गथ'फोरखौ थुलुंगानि गेजेरजों थुलुंगा होनायनि गेजेरजों दैदेनलांनानै जोंनि सोलोंथाइखौ जों जेब्लाबो फेहेरलांनांगोन। दानि मुगायावहाय सोलोंथाइ गैयाब्ला जोंहा जोंनि जिहेतु हारिनि न'खरनि थांना थानाय बेफोरखौ जों जेबो साननो हाया। दा बेखायनो जों बेफोर मोनफा मोनफा बेसेबांबा गेदेर हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जों जेब्लायबो दैदेनलांनांगौ होननानै आं सानो।